Hello friends, नोंथांमोनहा thumbnail एबा title होनाया मोनथिखाबाय जानांगौ भिडिअखौ। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ मा भिडिअ लोगोफोर? दिनैनि भिडिअआनो जाबाय एसे आं भाइरेलनि सायावसो भिडिअखौ लाबोना फैनाय जादों आरोना लोगोफोर। नोंथाङा मोनथिखाबाय जानांगौ। ओमफ्राय लोगोफोर बे भिडिअखौ बोरै मोनगोन होनोबा नोंथांमोनहा सिन्था खालामनाङा। आंनि प्रसेस खिथानायजों मोननो हागोन बे भिडिअखौ। नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायलांग्रोदो आरोना क्लिप मोनसे आं बांद्राय गोलाव जोबथिनो हाया। एसे बोरैबा दं आरोना। ससियेल मिडियायाव बिदिखौ देखायोबा एसे गाज्रि जायो लोगोफोर। नोंथांमोनहा नायलांग्रोदो भिडिअखौ। लोगोफोर दामानि गोगोम भाइरेल जागासिनो दङ। बे भिडिअखौ आं दाख्लै बावैनो मोनदों आरोना। ओमफ्राय आं नोंथांमोननि गेजेराव आं शेयार खालामनो हायाखै लोगोफोर। बे अखा हाबाय थादोंना लोगोफोर, ओंखायनो भिडिअखौ लाबोनो हायाखै आङो। दाबो नै अखा हागासिनो लोगोफोर। अखा हानायबाबो आं दिनै भिडिअ लाबोबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोनहा बे भिडिअखौ मोननो थाखाय नैबे आंनि डिसक्रिपसनाव नङाबा कमेन्ट पिनाव होना दोनगोन आं लोगोफोर आंनि नाम्बारखौ। आं बिदिनो वाट्सएपनि गेजेरजों हरनो नाजागोन लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ फुल नायदो आरो मा होनो स्क्रिनशट खालामना हरदो आरोना आंनि वाट्सएपआव। अब्लानो नोंथांमोननो आं भिडिअखौ हरनो नाजागोन।